दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि नोंथांनि लाइफनि मोस्ट इम्पर्टेन्ट स्किमनि आपडेट लानानै फैदों दिनैनि भिडिअआव। बे स्किमनि जोहै नोंथाङा बेनिफिट हिसाबै 1 लाख राङालागि नोंथाङा बे स्किमनि जोहै बेनिफिट मोननो हागोन। बोरै नोंथाङा बेनिफिटखौ मोननो हागोन? गभर्नमेन्टआ नोंथांनो 1 लाखखौ नोंथांनो मानि थाखाय होगोन आरो बे स्किमा मा, नोंथाङा बे स्किमाव बोरै एप्लाइ खालामनो, गासैबो डिटेल्सखौ जोङो नायनायजों लोगोसे बेयाव नोंथाङा बोरै एप्लाइ खालामनानै लानो हागोन, जोङो बेनि गोनांथार आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायगोन। जाय बिथांमोना मिथिया बे स्किमखौ, आं नोंथांमोननि थाखाय नैबे आपडेटखौ लानानै फैदों। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड, भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां बर' रावै नोंथाङा रोखायै मिथिनो थाखाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गिबियावनो जोङो बे स्किमनि डिटेल्सखौ नायनोसै। बे स्किमा मा, जोङो बेनि आपडेटखौ नायनानै लाग्रोदिनि। बे स्किमानो जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि मोनसे गोनांथार स्किम। नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों प्रधान मन्त्रि सुरक्षा बीमा योजना। बे मोनसे बीमा योजना, मोनसे इन्सुरेन्स, गोरिब श्रेणी, गोरिब थाखोनि सुबुंफोरनि थाखाय बे बीमा योजनाया मोनसे इम्पर्टेन्ट स्किम। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों बोसोराव नोंथाङा नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों 20 रांल' नोंथाङा नोंथांनि बेंक एकाउन्टनिफ्राय बे बीमा स्किमाव नोंथाङा प्रिमियाम फैसाखौ नोंथाङा दानहोबाय थानांगोन, 20 रां। जुदि नोंथाङा अबथिरा दुर्घटना एक्सिडेन्ट जायो अब्ला नोंथाङा बे प्रधान मन्त्रि सुरक्षा बीमा योजना स्किमनिफ्राय नोंथाङा 2 लाखनिफ्राय 1 लाखहालागि बेनिफ्राय बेनिफिट मोननो हायो। बेयाव नोंथाङा माबायदि बेनिफिट मोननो हायो, जोङो दा बेनि डिटेल्सखौ नायगोन आरो बेनि उनाव नोंथाङा बोरै बे स्किमखौ एप्लाइ खालामनो, जोङो बेनि आपडेटखौ नायगोन। दानिया नोंथाङा बेखौ नैबे स्किमनि जोहै नोंथाङा हारसिङैबो नायनानै लानो हागोन। माइ स्किमाव फैनानै नोंथाङा प्रधान मन्त्रि सुरक्षा बीमा योजना बेखौ सार्च खालामनानै नोंथाङा बेनिफ्राय आपडेटखौ मिथिनानै लानो हागोन। हारसिंबो नोंथाङा नायनानै लानो हागोन। नैबेयाव बेनि डिटेल्सखौ नोंथाङा नायनानै लाबानो जाबाय। बे एक्सिडेन्ट कभारेज, जुदि नोंथाङा अबथिरा जानाङि नोंथाङा जाथाय जायो, एक्सिडेन्ट जायो, बाइकजों, कारजों, बेफोरबायदि नोंथाङा एक्सिडेन्ट जायो, नोंथांनो बेयाव फाइनेन्सियेलि नैबे स्किमनिफ्राय नोंथांनो बेनिफिट होयो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ। नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों, आङो दहायनो नोंथांमोननो प्रिमियामनि बाथ्राखौ बुंखायबायमोन। जोङो भिडिअखौ बारा गोबाव खालामा, नोंथांमोना आङो बेखौ बोरै नोंथाङा एप्लाइ खालामनो हायो बेनि आपडेटखौ खिथागोन। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों बोसोराव नोंथाङा 20 रांल' प्रिमियाम हिसाबै सरकारनो नोंथाङा बे रांखौल' दोनबाय थानांगौ। बेंक एकाउन्टआव अट'मेटिक डेबिट जागोन। नोंथाङा जुदि बे स्किमखौ एप्लाइ बानायो, नैबे 20 राङा नोंथांनि बेंक एकाउन्टनिफ्राय डाइरेक्ट डेबिट जाबाय थागोन, दानजालांबाय थागोन। जेब्ला नोंथाङा एक्सिडेन्ट दुर्घटना जायो अब्ला नोंथाङा बे स्किमनिफ्राय बेनिफिट नोंथाङा मोननो हागोन। नैबेयाव नोंथाङा बेनिफिटखौ नुनो मोनदों। जुदि नोंथाङा डेथ जायो, बेयाव नोंथांनि नमिनि, नोंथांनि बेयाव नमिनिया मोनगोन 2 लाख। जुदि नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नोंथांनि बेयाव मेगन मोननै, आथिं मोननै, आखाइ मोननै, बेफोरबायदि जुदि डिसेबिलिटि जायो, नैबेयाव नोंथाङा 2 लाख रां नोंथाङा बे स्किमनिफ्राय मोननो हागोन। बे इन्सुरेन्स कभारनिफ्राय नोंथाङा क्लेम खालामनानै लानो हागोन। आरो नोंथांनि बेयाव मेगन मोनसे, जुदि आखाइ मोनसे, आथिं मोनसे जुदि बेफोरबायदि डिसेबिलिटि जायो, नोंथाङा 1 लाख बेखिनि रांखौ नोंथाङा मोननो हागोन। गोरिब थाखोनि थाखाय जोबोर मोजां बे नैबे स्किमा, बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि मोस्ट इम्पर्टेन्ट बिग स्किम। जुदि नोंथाङा बेयाव एप्लाइ बानायनो, गिबियावनो नोंथांनो सेभिं बेंक एकाउन्टनि गोनांथि जागोन। जुदि नोंथांनियाव पस्ट अफिसाव नोंथांनियाव सेभिं बेंक एकाउन्ट दं, बा जिखुनु हक बेंकआव नोंथांनि सेभिं बेंक एकाउन्ट नोंथांनि खुलिनाय दं, नोंथाङा बे बेंकआव थांनानै एजियावनो बे प्रधान मन्त्रि सुरक्षा बीमा योजना स्किमनि लाबखौ नोंथाङा लानो हागोन। गिबियावनो नोंथाङा बेनि नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों एप्लिकेसन प्रसेस। नैबे एप्लिकेसन प्रसेसनि जोहै बेयाव नोंथाङा बोरै एप्लाइ खालामनो हायो, नैबेयाव नोंथाङा अफलाइन बेंकआव थांनोबो हागोन। नैबेयाव नोंथाङा मोनसे लिंक नुनो मोनदों। बे लिंकआव क्लिक खालामना होनाय लोगो लोगोनो नोंथाङा बेयाव मोनसे फर्म नुनो मोनगोन, फर्म डाउनलड खालामनो हागोन।
गिबियावनो नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों एप्लिकेशन फर्म। नैबे एप्लिकेशन फर्माव नोंथाङा क्लिक खालामनानै बेयाव मोनसे अफलाइन फर्म नोंथाङा डाउनलड खालामनानै लानो हागोन। बे फर्मखौ नोंथाङा फिलआप बानायनानै बेंकआव जमा होनानै नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनो हागोन। आरो जुदि नोंथांनो नैबे स्किमनि लाबखौ नोंथांनो नांगौ जायो, नोंथाङा बेनिफ्राय फैसा क्लेम खालामनो सानदों, एक्सिडेन्ट दुर्घटना बायदियाव नोंथाङा जाथाय जानानै, अब्ला नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों क्लेम फर्म। बे क्लेम फर्मखौ नोंथाङा डाउनलड खालामनानै बेयाव फिलआप बानायनानै नोंथाङा बेंकआव जमा होबानो नोंथाङा बे स्किमनि नोंथाङा बेनिफिटखौ मोननो हागोन। दानिया जोङो बेयाव बोरै नोंथाङा एप्लाइ बानायनो जोङो बेनि आपडेटखौ नायगोन। नोंथाङा नैबे एप्लिकेशन फर्म, जुदि नोंथाङा गोदानै एप्लाइ बानायनो सानदों, गोदान बेनिफिसारिया एप्लाइ बानायनो सानदों, नोंथाङा नैबे एप्लिकेशन फर्माव क्लिक खालामनानै नोंथाङा बेयाव फर्मखौ डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय। आरो बे फर्मखौ नोंथाङा प्रिन्ट आउट खालामनानै नोंथाङा बेखौ फिलआप बानायनो नांगोन। दानिया आङो बे फर्मखौ नोंथांमोननो फिलआप बानायनानै देखायनि बोरै नोंथाङा बे फर्मखौ फिलआप बानायनो। बेबायदि फर्मा थागोन, नोंथाङा बे फर्मखौ प्रिन्ट आउट खालामनानै लाबानो जाबाय। जोबोर इजि फर्मा बियो फिलआप बानायनो। नोंथाङा नैबेयाव नोंथांनि नामखौ नैबेयाव लिरबानो जाबाय। नैबेयाव नामखौ लिरबानो जाबाय। फार्स्टआव बे फर्मा गांथाम थागोन। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों बेयाव मा फिलआप बानायनांगौ आं नोंथांमोननो एसे खोथाहरनि डिटेल्सखौ। गिबियावनो नोंथांनि नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों नेम अफ एकाउन्ट हल्डार। नोंथांनि एकाउन्ट, जुदि नोंथाङा बेयाव बे स्किमाव एप्लाइ बानायनो सानदों, नैबेयाव नोंथांनि नामखौ लिरबानो जाबाय। नैबेयाव फादार हासबेन्डनि नामखौ लिरबानो जाबाय। नोंथांनि बेयाव एड्रेस अफ दा एकाउन्ट हल्डार, नोंथांनि एड्रेसनि नामखौ नैबेयाव लिरबानो जाबाय। भिलेज, सिटि, टाउननि नामखौ नैबेयाव लिरबानो जाबाय। नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ नोंथाङा नैबेयाव लिरबानो जाबाय। नोंथाङा बेखौ प्रिन्ट आउट खालामनांगोन, बेयो अनलाइन जाया। नोंथाङा नैबेयाव गावबा गावनि डिस्ट्रिक्ट, स्टेट, पिन कड नोंथाङा बेखौ हाखाजोबगोन। जोबोर इजि बियो। नोंथांनि नैबेयाव मबाइल नाम्बार, एकाउन्ट हल्डारनि, नैबेयाव नोंथांनि पस्ट अफिस, बेंक एकाउन्ट नाम्बार नैबेयाव लिरबानो जाबाय। नोंथांनि बेंकनि एकाउन्ट नाम्बारखौ नैबेयाव लिरबानो जाबाय। IFC नैबेयाव लिरबानो जाबाय। जोबोर इजि बियो। नोंथाङा बेयाव नोंथांनि आरो नमिनि, नोंथाङा जायखौ होगोन बेयाव नमिनिनि डिटेल्सखौ नोंथाङा नैयाव नायै नोंथाङा फिलआप बानायबानो जाबाय। बा रोङाबा नोंथाङा बेंकआव थांनानै नोंथाङा बे फर्मखौ फिलआप बानायनो हैबानो जाबाय। नोंथाङा बे स्किमाव जुदि एप्लाइ बानायनो सानदों, नोंथाङा बे फर्मखौ फिलआप बानायनानै, बा नोंथाङा रोङाबा डाइरेक्टयै फर्मखौ नोंथाङा बहनना लांनानै, बा नोंथाङा बेंकआव थांनानै डाइरेक्ट प्रधान मन्त्रि सुरक्षा बीमा यजना स्किमनि थाखाय एप्लाइ बानायनो बेबायदि बुङो। नैबे स्किमखौ नोंथांनो लगे लगे बेंकनिफ्राय एप्लाइ बानायनानै होगोन। मस्ट इम्परटेन्ट स्किम बियो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि। नोंथाङा बेबायदि फारि फारि नोंथाङा बे फर्मखौ फिलआप बानायनानै एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय। बेंकआव थांनानै नोंथाङा एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय। आरो जाय बिथांमोना फर्मखौ फिलआप बानायनो रोंगो, नोंथांमोना बेयाव नायै नोंथाङा फिलआप बानायबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय।